NDFB Progressive Ex General Secretary Sanjay एबा एस सानजारां लोगोसे बिथांजों आगोलनि बे एखे संगठननिनो फाइनेन्स सेक्रेटारि एम रुजुग्रा बिथांमोनहा मिडियानि गेजेरजों जि स्टेटमेन्ट हगारदोंमोन बिनि सायाव आंहा माखासे क्लियारिफिकेसन होनो गोनां दङ बिथां एस जारांनिफ्राय मोनसे बाथ्राया ओंखारदों दैमु नामाकरणजों मोनसे NGO दानानै बेनि गेजेरजों NDFBनि जेसेबां केडार्सफोर दङ जेसेबां NDFBखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजाफोर दङ बिथांमोननि जिथु रिहेबिलिटेसन एक्स ग्रेसिया बेफोरखौ एबा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बेफोरखौ बुंलांदोंमोन मावना होजोबगोन होननानै बिथांनि खुगानिफ्राय ओंखारदों बेखौ आं एक्जेक्टलि समखौ आं होनो हानाय नंलिया NDFB-निफ्राय बेखौ काउन्सिलाव डिसिसन लानानै अलरेडि लाखाबाय होननानै बुंदों खोथाया सैथो नंगौ दैमुखौ NGO हिसाबै दानानै बेवहाय जोंनि गासैबो केडारफोरखौ इनभल्भ खालामजोबनानै जोंनि जि मोननांगौ सरकारनिफ्राय जि सुक्तियाव लिरखानाय दं बेखौ मोननो थाखाय मावनो थांनाय बे बाथ्राया सैथो नाथाय आं मोनसे खोथाखौ आंनि गोसोआव मोनसे सोंनाय फैदों मानो होननानै बुङोब्ला दैमु बे NGO बे संगठना अनलि NDFB प्रग्रेसिभजोंल' डिसिसन लाजानाय नाथाय जों नुनो मोनदों थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामजों जि सुक्ति खालामदोंमोन जि एग्रिमेन्ट खालामदोंमोन बेवहाय NDFB-नि मोनब्रै फेक्सन बे पिक्सारा ओंखारदों आरो बे मोनब्रै फेक्सना NDFB हिसाबै सिगनेटरिस हिसाबै सिगनेचार होदों बे एग्रिमेन्टआव दा सरकारनि नोजोराव NDFB-आ अलरेडि मोनब्रै फेक्सनाव जाबाय बे रोखा आरो बिथांमोनखौबो रेकगनाइज होजोब्बाय बिनिखायनोथ' मोनब्रैबो फेक्सननि आफादगिरिफोरनिफ्राय सिगनेचार होनाय मोननायनि जायगा एबा खाबुखौ मोननो हादों दा बेखौ नोजोर होयोब्ला आरो बेखौ नोजोर होनानै सुक्ति जाखांनायनि उनाव आं दाख्लैबो बे बाथ्राखौ बुंदोंमोन थांनाय 11 फेब्रुवारियाव बे मोनब्रै फेक्सननि गेजेराव मोनसे डिसकासन जादोंमोन आरो डिसकासननि गेजेरजों कोअर्डिनेशन कमिटि दानायनि बे रिजल्युसनाबो पास जाना थादों आरो बे कोअर्डिनेशन कमिटिनि गेजेरजोंनो सरकारा लिरखाना होनाय एग्रिमेन्टआव जि लिरखाना होनाय NDFB-नि सोद्रोमाफोर आरो जेराव सिम्पेटाइजार्स जेराव दफानि 9.2 आव लिरखानाय दङ दा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामलांगोन एकर्डनि क्लजफोरजों लोगोसे बेफोरखौ मावलांजोबगोन होननानै डिसिसन एबा रायलायनायनि गेजेरजों डिसिसन लाखानाय जादोंमोन दा बेबायदि रायलायखानाय थासेयावबो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा डियार नाब्ला सारा जेलाव गिदिंफिनलांनो गोनां जाबाय बे गिदिंफिनलांनाय जानांनायनि उनावहाय जोंनि गेजेराव कोअर्डिनेशनखौ लानानै गोबां बेले बेजे जाना फैदोंमोन जि कोअर्डिनेशनखौ दाफामफिननो थाखाय एस ग्रुपनिफ्राय आर ग्रुपनिफ्राय सिनियर टप एबा सेकेन्ड सिनियर टप लिडार हिसाबै गबिन्द बसुमतारी सारनिसिमनो गोबां डिफेन्ड खालामदोंमोन नाथाय बिथाङा मोजां रेसपन्स होयैयाव बिथांमोननि गोसोआव मोनसे दुखु मोननाय बिथांमोना फोरमायदों बे बाथ्राखौ आंबो मिथिगौ दा जिखियानो जाया मानो बे समावनो इलेक्शननि धौआ फैबाय इलेक्शना फैनाय लोगो लोगो बेफोर बाथ्राफोरखौ साननो सम गैयै जालांबाय दा ओरैबो जाया माखासे फेक्सनफ्रा सोरबा BPF-खौ सापर्ट खालामना थाबाय आरो माखासे फेक्सना दिनै UPPF-खौ सापर्ट खालामना थाबाय दा बेफोर बाथ्राखौ साननो मावनो रावहाबो सम गैलिया दिनै 5 दानाव आगान होफैबाय 5 दानाव आगान होफैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे क्राइसिसआ फैबाय जोंनि सोद्रोमाफोरनि गेजेराव जि क्राइसिसफ्रा साननो गोनां जाबाय कुइसन जाबाय जोंनि समस्याखौ सोर नायबावगोन इभेन गबिन्द सारनिसिमबो गोबां जोंनि सिनियर लिडारफोर बा केडारफ्रा फन खालामदोंमन बिथाङा फन जेबो रेसपन्स होआसै दा बेफोरबायदि उगुल थुगुल बारहावाखौ नोजोर लानानै
दिनै सानफामनायनि गेजेरजों क'र्डिनेशन कमिटिया रिभाइभ जाफिनबाय दा जिखियानो जाया आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों नैबे NGO दा जि दैमुनि बाथ्रा ओंखारदों दा बे अनलि NDFB प्रग्रेसिभजों डिसिसन लाजानाय दा बेबायदि बेले बेजे क'र्डिनेशनखौ लानानै बेले बेजे जाबोबाय थानायाव दिनै बे मोनथाम फेक्सना बे दैमु NGOखौ बेसेबां सापर्ट खालामगोन एबा NDFB प्रग्रेसिभा जि डिसिसन लानानै आवगायदों बेजों बिथांमोना फैगोना फैया बे मोनसे गिदिर कुइसन जिहेतु क'र्डिनेशन कमिटिनि बाथ्राखौ सानखादोंमोन दैमु NGO फर्म खालामनायनि सिगां क'र्डिनेशन कमिटिनि बाथ्राया ओंखारखादोंमोन दा बेबायदि खालामखांनाय बेबायदि डिसिसन जाखांनायनि उनाव NDFB प्रग्रेसिभनिफ्राय जि दैमु NGOनि जिथु नामाकरन ओंखारगासिनो दङ बेवहाय बिथांमोना बेसेबां सापर्ट होफैगोन बे मोनसे गिदिर कुइसन जादों जायनि कारनावहाय आङो क'र्डिनेशन कमिटिखौ रिभाइभ खालामनायनि सिगां आं फेक्सनफोरनि लिडारफोरखौ मोनथाम फेक्सननि लिडारफोरखौ आङो रायलायदोंमोन अफारफोरजों माखासेजों रायलायनायाव जों जहैनो रायलायफिननानै आवगायफिननो हाया नङा दा बे बेलायाव मोनसे कुइसन आंनियाव फैदों दिनै गबिन्द बसुमतारियानो जोंनि क'र्डिनेशन कमिटि दाफुंनायाव गोबां बेले बेजेखौ लाबोबाय बिथाङानो जेबो इन्टारेस्ट होआसै जेबो रेसपन्स होआसै जायनि कारनाव लामा मोनैनि थाखाय जोङो BPFजों गोरोबनानै जों खामानिखौ मावनो गोनां जाहैदों बे मोनसे बाथ्राया फैदों दा अब्लाबो आं सिन्था खालामदों दिनै जोङो अखल दैमु NGOजों थाङोबाल' जानाय नङा दिनै सुक्तियाव बिथांमोननि आफादगिरिफ्रा सिगनेटरिस हिसाबै जितु रिकगनाइज होजाबाय बिथांमोननि दोलोआवबो दिनै आफादनि केडारफोर दङ नङा होमबा बिथांमोननि दोलोआवबो गोबां आफाद दं दिनै सुक्ति जाखानाय उनाव जोङो मास मोनसेनि उनाव आफादखौ डिसबेन्ड खालामबाय हाथियार साथियार गासिबो गथायखांबाय बिनि उनाव दिनै NDFB होननाय बुस्थुआनो गैला नाथाय जों दिनै एक्स NDFB हिसाबै दङ दा बे हिसाबै जोङो जोंनि आफादनि जितु मोननो गोनां प्राइभेट सरकारनिफ्राय जि सुबिदा जोंनो होदों बे सुबिदाखौ मोननो थाङोब्ला अनलि NDFB प्रग्रेसिभनि जानानै आवगायोब्लाल' जानाय नङा सरकारजों बिथांमोनाबो दिनै रिकगनाइज होजादों मोनसे मोनसे फेक्सन हिसाबै बिथांमोननि आन्दारावबो दिनै गोबां केडारफ्रा दङ दिनै बिथांमोनाबो NDFBनि प्रिन्सिपलखौ बिथा खालामनानै बर' हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेरजों बिथांमोना मावबोगासिनो दङ बिथांमोनखौबो जों दिनै सनमान होनो रोंनांगोन अकल दिनै NDFB प्रग्रेसिभजोंल' दिनै सुक्तिया जाना फैयाखै आरो NDFBनि प्रग्रेसिभनि केडारफोरखौल' लानानै दिनैहाय NDFBनि प्रिन्सिपला दिनै जाना थायाखै दिनै मोनफ्रोमबो दिनै थांनाय समफ्राव माबा माबि बारहावानि गेजेरजों फेक्सना जाना फैबाय बेखौ जों दिनै लाबोबाय थानो हालिया एग्रिमेन्ट जाखांनाय उनाव जों मोनब्रै फेक्सननि जेसेबां सोद्रोमाफोर दं गासैबो NDFB बेनिखायनो जों NDFB हिसाबैनो जों दिनै आवगायनांगोन दिनै सरकारा सोरबा धीरेन ग्रुप सोरबा मा होनो एस ग्रुप सोरबा आर ग्रुप सोरबा पि ग्रुप बेखौ मिथिया NDFB बेनिखायनो जोङो गासैबो NDFBनि सोद्रोमाफोरखौ जों सनमान होनो रोंनांगोन आरो सरकारनिफ्राय जि सुबिदा खाबु फैगासिनो दं बेखौ जों जहैनो ज' जानानैनो जों लाबोनांगोन आरो बे खामानिखौ मावनो जों जहैनो आवगायनांगोन आं बेबायदि उद्देश्य थांखि लानानैसो आं बिथांमोननि गेजेराव हाबफैदों आरो हाबनायनि गेजेरजों रायलायनायनि गेजेरजों जों मोनसे डिसिसनखौ लानो हादों दिनै आं हारसिं मेक्सिमामा एक्स NDFB बे सोदोबखौ दोननांगौ होननानै बुंदों आरो आंबो उनावहाय फोथायनाय फैदों नंगौ एक्स NDFB बे वार्डआ थानांगोन नमेनक्लेचारा मा जालाङो बे आलादा बुस्थु बे खामानिया सानसे साननैनि खामानि नङा गोलाव सम लागोन बेखौ फोजोबनो थाखाय गतिके दिनै BJP सरकार दं गाबोन आलादा सरकार फैनोबो हागौ डेम'क्रेसिनि खोथा रावखौबो राव बुंस'नो हाया दा बै गोदान सरकारा फैनानै दैमु मानिफ्राय फैदों जुदि बेहाय सिन गैयाब्ला हयथ' हेंथा फैया नङा फैनो हागौ खामानि मावलांनायाव दा बे हिसाबै मेजरिटिया बारा जानायखाय आंबो बेहाय गनायथि होनो गोनां जाहैदों दा सानजारां बिथाङा जि बुंदों बिथांनि बुंनाय रावाव आं जि नुनो मोनदों बेवहाय गावनि गेजेराव डिभिजन लाबोबाय थानायखौ आं नुनो मोनगासिनो दं आं खावलायदों डिस्ट्राक्टिभ भिउजों थाङालासिनो कनस्ट्राक्टिभ भिउजों थांबाय थानाया मोजां दायो NDFBनि रुल एन्ड रेगुलेसना सोलिला
NDFBआ गैलिया डिसबेन्ड जाबाय हाथियारबो गथायबाय जों दिनै सासे पाब्लिक जाबाय नाथाय थांनाय 34 इयार्सनि नांबोनायनि जितु हिस्ट्रि एबा जारिमिन बेयो जोंनियाव दाबो दं जोंखौ दाबो एक्स NDFB हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गनायथि होयो मिथिहोयो आरो बेजों लोगोसे जोङो गावनि सिनायथिखौ होनायजों जों जि सरकारनिफ्राय मोननो गोनां आदाय बेखौ जों आदाय खालामलांबाय थानांगोन बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गेजेराव बोखावला सोखावले बेबायदि फर्मुलाखौ लाबोआलासिनो जाहाथे ज'है जाहाथे नोंथाङाबो हेल्प खालामो आं बेखौसो आं खावलायनाय थाबाय दिनै सुबिदा बादिनि खोथा बुंदों आंहा बुंनो गोनां गैया आं दाख्लैबो बुंदों दिनै बर'नियाव मेनलि मोननै पलिटिकेल हान्जाया दिनै सोलिगासिनो दङ मोनसे जाबाय UPPL मोनसेया जाबाय BPF टाइम एन्ड सिटुएसनखौ नोजोर लानानै जोंनि मावथि लोगोफ्रा मोननै थुब्ला गावबाय डेम'क्रेसियाव बयहाबो राइट दङ जाय जेखौ मोजां मोनो बिथिं थांगोन मावगोन नाथाय आंनि सिन्था धाराया दिनै अबेबा मोनसे पार्टिकुलार पलिटिकेल हान्जाजों थानानै सिथाबनानै आंहा इच्छा नङा मावनो इच्छा नङा आङो NDFBनि सोद्रोमाफोरनि जितु समस्या बेखौ लानानैसो आं दिनै आवगायबोदों NDFBखौ थांनाय 34 इयार्सआव रायजो राजाफ्रा मदद हेफाजाब होनायजों लोगोसे जेरैबायदि दुखु खस्थ' मोनबोबाय बिथांमोननि थाखानाय सुबिदाखौ बिथा खालामनानैसो आं मावनो आवगायबोदों सुबिदा बादिया नोंथाङाबो दिनै बेबायदि खामानिखौ मावनोब्ला नोंथाङा केन्डिडेट एबा इलेक्सननिफ्राय गोजानाव थानो हानांगौमोन दिनै इलेक्सननि सासे केन्डिडेट जाहैनायाबोथ' सुबिदा बादि होनना बुंनांगोन अबेबा मोनसे पार्टियाव थानानै मावनायाबोथ' सुबिदा बादि होननांगोन नोंहाबो खालामगासिनो दङ दिनै आंखौ बुंदों बे मिनिंलेस रुजुग्रायाबो बुंदों दिनैहाय धनस्री समस्थियाव बेखौ मिथिखायो माबायदि मानसि होननानै दिनै रुजुग्रा मोसाहारिनि जितु ब्रिफिं बा जि मिडियानि गेजेरजों बुंदों दिनै धनस्री समस्थिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा आंनाव फन हरदों बिथाङा नोंनि एगेन्स्टआव जि खोथा बुंदों देरहानांगौब्लाबो बिनि थाखाय जेनसिगोन होननानै नोंनि जि खामानि मावनाय जि स्टेप लानानै आवगायदों बेखौ रावबो गाज्रि बुंनो हाया बिथांमोनासो दिनै सुबिदा वान साइड अबेबा मोनसे पार्टिनि टिकेट लानानै दिनै केन्डिडेट जानानै इलेक्सन गेलेगासिनो दं आंहा बुंनांगौ गैया UPPL आव टिकेट लानानै गेलेदों ना BPआव टिकेट लानानै गेलेदों गेलेबानो जाबाय देरहाबानो जाबाय नाथाय जुदि देरहानोब्ला माखासे बाथ्राफोरखौ बुङिया मोजां पलिटिशियाननि केरेक्टारा बिदि जानो नाङा माब्रैबा देरहागोन दिनै बेबायदि सिन्था खालामनानै आवगायनाया मोजां आं खावलायदों जाहाथे नोंथांमोना जोंनि गेजेराव आरोबाव डिभिजनखौ एबा आरो सोखावनायखौ लाबोनाङा गोबां रायजो राजानिफ्राय जों फिडबेक फैदों दिनै ज' जानानै मावनांगौ एबा NDFBफ्रा ज' जानांगौ जिहेतु बे BTR एग्रिमेन्टआ NDFBनि गेजेरजोंनो जाना फैनाय सोरबाया बुंनो हागौ BTRनि एग्रिमेन्टनि नामाव सासेबो बर' सुबुङा जिउ होनाखै होननानै बे भुल जादों बेयाव आंबो दुखु मोनदों बेफोर बाथ्रा बुंनायखौ दिनै NDFBआव गैयाबाबो 2000नि बाराबो दिनैहाय NDFBनि केडारजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा आफादनि प्रिन्सिपालजों थांनानै जिउ बावसोमनो गोनां जाबाय BTR सुक्तियाव बिथांमोननि जिउ बावनायनि सुप्रिम सेक्रिफाइसनि दिनै बिहोमाया दङ दिनै बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस एबा जिउ बावनायखौ दिनैहाय अपमान होनाय जादों दुखुनांथाव बाथ्रा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो रावबो मुंख्लं जानांखाय होननाय लोगो लोगो NDFBखौ निग्लेक्ट खालामनाय जादों आं खावलायदों जोंनि बर'फोरनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ जाहाथे बेफोरबायदि वार्डखौ जाहाथे बाहाया गोबां NDFBनि मावथि लोगोफ्रा दिनै दुखु मोनदों रायजो राजाफ्रा दुखु मोनदों थांनाय 34 इयार्सनि जि दुखु खस्थ' मोननाय बे जारिमिनखौ दिनै गोसोखांदों आरो नंगौबो बेहायसो रियेलिटिया दङ दा जिखियानो जाया मानो आंहा पलिटिकेल आंहा जेबो मटिभ गैया आं BPFनि जानानै आं मावनोबो इच्छा गैया UPPLनि जानाबो आं इच्छा गैया आं गेजेराव थानानै NDFBनि जितु प्राप्य NDFB हिसाबै जे मोननो गोनां दङ आं सोरनिबा हेल्प लानानैबाबो आं मावलांबाय थागोन आरो आं मावसोनो हायैखौ सोरबा जुदि गोरोङा फैनानै सहाय मदद होनानै बिथाङाबो जुदि मावलाङोबा आं मस्ट वेलकाम
बिनिखाय आं खावलायदों जोंनि मावथि लोगो नोंथांमोनखौ आं दिनै जोंनि गेजेराव फेक्सन वाइसै नङा जों ज'हैनो एज ए एनडिएफबि हिसाबै जों सरखारनिफ्राय मोननो गोनां खामानि सरखार मोननो गोनां जिथु जोंनि मोननो गोनां बेखौ जों आदाय खालामना लानायाव जों ज'सो आवगायलायो दिनै बे खामानिखौ मावनो थांनायाव आगोलनि एनडिएफबिनि रुल मथे बे सोलिला बियो कमप्लिटलि पलिटिकेल दिनै जों स्टेट गभर्नमेन्टखौ नारसिननांगोन एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनायखौ जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननांगोन दिनै केस उइथड्रलनि थाखाय कमिटि दानांगौ होननानै स्टेट गभर्नमेन्टआ बुंदों स्टेट गभर्नमेन्ट दानायनि उनावहाय मोनसे कमिटि स्टेट गभर्नमेन्टनि बुंनाय मथे मोनसे कमिटि दानांगोन आरो बे कमिटिया केबिनेटआव मोनसे पिपि पाब्लिक प्रसिकिउटर होनना बुङो जायखौ बेखौ एपइन्टमेन्ट होगोन होननानै बुंनांगौ आरो बे कमप्लिटलि पलिटिकेल दिनै स्टेट गभर्नमेन्टखौ नों नारसिनाबा रायलायहैयाबा बे खामानिया जाना फैया एबा दिनै एक्स ग्रेसियानि बाथ्रा बुंदों एक्स ग्रेसियाखौ जुदि मोननोबा जायफ्रा जोंनि मुंख्लफोर जालांबाय बेफोरखौ मोननोब्ला दिनै बाजेटआव पास जानांगोन सरकारनि थाखाखौ जों ओरैनो मोना जों जुक्तियाव लिरनानै दोनदोंब्लाबो सरकारा दि जोंनो होगोन जोंनि केसखौ उइथड्र खालामगोन बे नङा माब्लाबाबो बे जाया गासैबो पलिटिकेल आरो बेखौ जों अफिसियेल जाना थांनांगोन अफिसियेलसो मावनांगोन आगोलनि जोंनि आफादनि सिस्टेम बायदि थाङोब्ला बा जों दिनै न'आव थानानै बेखौ जोंखौ सरकारा होखागोन बेखौ जोङो नेना थाबाय थायोब्ला खिन्थु जों गल जागोन बिनिखाय बेफोरबायदि खामानि मावनो थांनायाव जों दिनै सरकारनि मानसिखौ लोगो हमहैनो गोनां जायो सोरबा मन्थ्रिखौ सोरबा अफिसारखौ जों दिनै लोगो हमना रायलायहैनो गोनां जाहैदों बेबायदि खामानि मावनो थांनायावनो जुदि अबेबा मोनसे पार्टिजों गोरोबनानै थांबाय मावहैबाय बे बुंनायाथ' मिनिंलेस नोंगौ दिनै बिपिएफनिफ्राय टिकेट लानानै मा होनो बिस सुंथाग्रा आरो सावरायग्रा बिथाङा इलेक्सनाव केन्डिडेट जाना फैबाय बेखौ आंबो मिथिगौ नाथाय बिथांमोनाबोथ' मोनसे समाव एनडिएफबिनिनो सासे लिडारमोन एनडिएफबिआ डिसबेन्ड जानायनि सिगां बिथांमोनाबो सासे लिडार बिथांमोनाबो बिटिआरनि जिथु एग्रिमेन्ट बेहाय सिगनेटरिस कअर्डिनेशन कमिटियाव बिथांखौ प्रेसिडेन्ट होनायनि एकमात्र खारना जाबाय जोंनो सासे सिगनेटरिस नांगौ दिनै धीरेन बर' एबा बिस सुंथाग्राया आफादनि सासे सिनियर मोस्ट लिडार पार्टिया जिखियानो जाया दिनै गबिन्द साराबो इउपिपिएलआव टिकेट लानानै दं सानजाराङाबो इउपिपिएलआव टिकेट लानानै दं सोरबा रुजुआबो इउपिपिएलआव टिकेट लानानै दं दिनै सुंथाग्रायाबो दिनैहाय बिपिएफआव टिकेट लानानै गेलेदों सोरबा सावरायग्रायाबो गेलेदों गासिबो पलिटिकेल हान्जा हाबना थाहैखाजोब्बाय सोरखौ जोङो प्रेस सोरखौ नन प्रेस होननानै सोरखौ जों बुंबावनो दालाय गासिबो एखे आरो बिथाङा सासे सिगनेटरिस हिसाबै एज ए एनडिएफबि एक्स एनडिएफबि हिसाबै बिबान दायित्वखौ होनाय जाबाय आंबो एसे सानदोंमोन खोथाखौ नाथाय उनाव आं सानफिनबाय जेबो सासे जितु सिगनेटरिस जोंनो नांगौ सिनियर मोस्ट लिडारमोन गतिके बे थानायाव आं गोरोन्थि जालांनाय नङा नामा इलेक्सना दिनै दं गाबोन गैया सरकारा दिनै दं गाबोन गैया नाथाय जोंनि बे खामानियाथ' सानसे सानसे जोबनाय नङा गोलाव सम मावलांनांगोन आहा बुंनांगौ गैया जुदि बिस सुंथाग्रानि जायगायाव सोरबाया आफादगिरि बिबान लानानै मावलाङा मस्ट वेलकाम आहा बाय जेबो बुंनांगौ गैया मथा मथि खामानियाल'सो जानांगौ मोजां मावनांगौ आरो बे इस्युखौ लानानै सोरबा पलिटिकेलाइज जुदि खालामहैनो सानोब्ला बेखौ रायजो राजाफ्रानोथ' दं बा जोंबो दङ जों माबायदि लामाजों खिन्थु जोंनि गेजेराव बेबायदि डिभिजन मेन्टेलिटिजों आवगायलांबाय थायोब्ला हयथ' गोरोन्थि लामा हयथ' भुल लामाजों हयथ' थांबाय थानोबो हागौ गिदिर बाथ्रा नङा जोंनि गेजेराव जुदि डिभिजन बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला नाथाय जुदि इउनिटिनि गेजेरजों मावलांलायोब्ला बे प्रभाबा जोंनियाव जेबो जाफैनाय नङा जेबो गोलैफैनाय नङा सार गबिन्द ग्रुप आरो सन्जयनि ग्रुपआ बे क'अर्डिनेशन कमिटियाव दा गैया जोंना बेनि बेलायाव मा बुङो आङो क'अर्डिनेशनाव जा गबिन्द बसुमतारी आरो सानजारां बिथांमोना गैया थिग आसे नंगौ नाथाय बिनि सिगां दहाय बुंदोंमोन जोंनि एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा बिथांखौ खबर लाबाय थादोंमोन मा जाबावनांगौ नाथाय बेबायदि खबर लासेयावबो जेबो इनिशिएटिभ लायाखिसै इनिशिएटिभ लायैखाय जेबो रेसपन्स गैयैखाय जों माखासे जोंनि दैदेनगिरि सेंग्राफोरजों जों रायलायबाय आरो रायलायनायनि एकमात्र खारना जाहैबाय बे दानब्रै दानबायाव जोंनि गेजेराव जिबायदि मोनसे क्राइसिस फैबाय जिबायदि जेंना फैबाय फारसेथिं आरो आसाम सरकारनि टार्माबो बारा गोबाव गैलिया बोसोरसेयानो गैलिया दिनै
बिटिसिनि इलेक्सनावबो माला जागोन माला जाया सोर सरकार दागोन सोर सरकार दाया बिनि जेबो गेरेन्टि गैलिया बेबायदि समावहाय जों जुदि इनिशिएटिभ लानानै आवगायलायाब्ला किन्तु जों बिपदाव गोलैनो हागौ जिहेतु आसाम सरकारावबो बिजेपिखौ फैगोन होननानै जों 100% जों आसा खालामनो हाया डेम'क्रेसिसो बेबा सोर फैनो हागौ दिनैनि सरकारा सुक्तियाव इनभल्भ दङ गाबोन जुदि बेलेग सरकारा फैयोब्ला जुदि बे समाव जुदि जोङो बुंखाना दोनाब्ला सरकारनि गेजेराव माबा मोनसे जुदि नारसिननाय प्रेसार माबा मोनसे रिजलिउसन लाहोनानै दोनहोखायाब्ला अब्ला बुंगोन नोंथांमोननि इस्युआ जोंनियाव जेबोआनो गैया जेबो रिटेन बा जेबो रेकर्डआनो गैया जों माबोरै मावगोन जों बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों आवगायबोनो गोनां जादों बिथांनिफ्राय जेबो रेसपन्स मोनैयाव आरो दाबो जों बिथांखौ लोगो हमनो इच्छा बिथांजों जों जगाजग लाबाय थादों हयथ' बिथाङा हयथ' सम मोजां होनो हायाखैदां बेखौ आं सानना लादों बिथाङा नाथाय दुखुनांथाव जों दिनै बिथांनिफ्राय मोजां रेसपन्सखौ जों दिनैसिम मोनाखै जुदि जोङो एनडिएफबिनि सार्थनि थाखाय इउनिटिनि सार्थनि थाखाय जों बिथांखौबो जों लोगो हमगोन गबिन्द सार बिथांखौ जों लोगो हमखागोन बिथाङा जुदि सम होयोब्ला आं रिकुवेस्ट जाहाथे नोंथाङा एनडिएफबिनि सार्थनि थाखाय जाहाथे जोंनोबो टाइम हो राजखान्थि गोहोनि मदद नांगोन नामा इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय इमप्लिमेन्टेसनाव राजखान्थिनि दायो बे बुस्थुआ जेबो मददनि गोनांथि गैया दासान्दि जि बुस्थुखौ जों खामानि मावबाय थादों जेबो गोनांथि गैया बे लोब्बा गैया जोंनि रिहाबिलिटेसन जोंनि एक्सग्रेसिया स्किल डेभेलपमेन्टनि खामानि केस उइथड्रल बेखौ मावनायाव राजखान्थिनि गोहोनि गोनांथि गैया आं जि नुदों आं दा जि मुभ खालामनानै आन्दाज खालामनो हादों जिहेतु चिफ मिनिस्टारा मोनसे खोथा बुंदोंमोन आं दाख्लैबो बुंदों जोंनिसिम बे खबरा दासिमबो फैयाखै माब्लाबानो जों मावो जोंथ' एनि टाइम रेडि बे खामानिखौ मावनो बिथां खुगानिफ्रायनो ओंखारदों बियो दिनै नोंथांमोना जोंनो दिनैसो खबर होफैबाय मोजां जादों जोंथ' एनि टाइम रेडि बेखौ नायोब्लाथ' खुनु राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया बियो जों इसा मथे एनि टाइम जों मावलांनो हायो आरो खामानियाबो जथेस्थ' आवगायबाय आसाम सरकारा बुंनाय बादिब्ला मावलांनाय मथेब्ला दायो जथेस्थ' आवगायबाय दिनै 19 तारिखआव बिथांमोनहा 6टा 7टासो डिपार्टमेन्ट लानानै ज' अफिसारफ्रा फैगोन बेलेग बेलेग मिनिस्टारफोरनि अफिसार फैनानै ज' रायलायनाय खोथा थारमाने स्किल डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लानानै दिनै सासे मन्थ्रिनि डिपार्टमेन्टनिफ्राय एसेबां हाजार हाजार सेंग्राफोरखौ दिनै कभार खालामजोबनो हानाय नङा बेनिखायनो 6जन 7जन मन्थ्रिनि डिपार्टमेन्टखौ लिंहरनाय खोथा ज' रायलायलायनानै गासैबो बाहाग लालायनानै सोर बेसेबां होलायनो हायो बेबादि खोथाखौ जोंनो इनफरमेसन होदों आरो 19 तारिखआव बेखौ लाना रायलायगोन आं दाख्लैबो बुंदोंमोन लिस्ट बिथांमोना बिबाय सरकारनिफ्राय बिबाय आरो बे लिरखौ बिसोरो माबा खालामनानै स्क्रिनिं खालामनानै चेक खालामनानै बिसोरो स्किल डेभेलपनि थाखाय राननानै होगोन आरो बिनि एगेन्स्टआव बेसेबां होयो होआ बिथांमोननि खोथासै बे खोथाखौ बुंदों आच्चा सार जोबथारनायाव फैबाय थानाय बिटिसिआव सोरनि सरकारखौ फैजानायखौ लुबैयो सार आङो बुंबोगासिनो दङ आं बिपिएफनिबो नङा इउपिपिएलजोंबो नङा दायो आं गेजेरनि जाना दङ आरो गेजेरनि जायोब्ला गेजेराव थानायनि एकमात्र खारना जाहैबाय दिनै जोंनि आफादा खावनै जाना थाबाय बिपिएफआव थाबाय इउपिपिएलआवबो थाबाय आरो बेखौ ज' खालामफिनोब्ला आं गेजेर बे पार्टखौ आं लानांगोन बेनिखाय डेम'क्रेसियाव आं रावखौबो बुंस'नो हाया सोर सरकार फैगोन सोर सरकार फैया आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसन माखासे दफाफोर दङ आं बेखौ बुंबाय थादों बेखौ आं आखाइ होआ बेखौ मावनो हानाय हाखमथाबो गैया आं दाख्लैबो बुंदों बेखौ सिगनेटारिसफोर दङ बर'फोरनि स्टेक हल्डार्स अर्गेनाइजेसननि बाथ्रा दङ बर' इन्टेलेक्सुवेलफोरनि बाथ्रा दङ बर' रायजो राजानि बाथ्रा दं बिराद गिदिर बे खामानिया आं बेखौ आखाइ होआ मथा मथि आं जिखि सरकार फैया मानो थांनाय बिटिआर सुक्तियाव जि लिरना गालांबाय दफाफोर बे मथे जाहाथे इमप्लिमेन्टेसनखौ जिखि सरकार फैया मानो मावलाङो आं बेखौ खावलायनाय थाबाय आं आसा थिदों जाय सरकार फैया मानो जाहाथे बेफोर खामानिखौ मावफुंलाङो आरो बर' रायजो राजाफोरनि जेरावहाय थै आरो जिउनि बाथ्राया हाबनानै दङ जाहाथे बिथांमोननि आत्मायाबो गोजोनो रायजो राजाफ्राबो गोजोनो बेखौ आंनि खावलायनाय थाबाय सार जेनेबा थांनाय जिथु बिटिआर एकर्डनि सिगां जिथुनिखि सारा डिसमेन्ट जानायनि सिगाङावहा माने एनडिपि प्रग्रेसिभजों दङमोन दा नैबे समावहाय सारा जितु कअर्डिनेसन कमिटियाव माने दानानै जिथुनिखि इनिसियेटिभ एनडिपि एक्स एनडिपिनि हाउसनि थाखाय इनिसियेटिभ लादों नैबे बुब्लियाव सारखौ जेनेबा नैबे कअर्डिनेसन कमिटि दानायावहा माने बिपिएफनि माबा जाबाय होननानै एनडिपि एक्स एनडिपिनिफ्राय सारखौ मोनसे बुलियाम होदों बे बेलायाव मा बुंगोन बेथ' भुल आं बुंबोगासिनो दङ बेथ' भुल धारना
आं दिनै NDFB बा सोरबा धीरेन बा एस बा आर होननाबो आं बुंना लाया एज ए एक्स NDFB हिसाबै आं स्टेन्ड खालामदों नंगौ सोरबा धीरेन आरो सावरायग्राखौ लानानै बिसोरो BPF नि टिकेट लानानै केन्डिडेट जानायखाय हयथ' बिथांमोनजों लोगोसे थाफानायखाय मावनायखाय आंखौबो BPF नि बे बाथ्राखौ सुरबोफादों खिन्थु बे भुल जागोन बिदि सानोब्ला आरो आं बेबायदि लायोबा आं जि थांखि लानानै आवगायदों बेखौ आं मावफुंनो हानाय नङा